हाबाब पेपारावलाय मासि गरम गरम लिरोब्रा हैद फरायनोसो बाबायलां रिंकि बिमा साहा लाबोलाय आफा आयालाय नोमाखौ दासिमबो नागिरना मोनाखै आं साहा फुदुंनो होदोंमोन दासिमबो सफैयासै आं न'आव माबोरै खोन्थाबावगोन मा रावजों खोन्थाबावगोन लाजिनायबो मोनदों गिनायबो मोनदों रिंकि आइ मा जाबाय थादों नोंहालाय हो माबा आयै आफाया साहा बिगासिनो औ थु फुंनि साहायानो एफा गोबाव दे साहाया लोंदो नोंबो लोंदो आं मारै खोन्थाबावगोन लाजिनायबो मोनदों साहाया लोंदो मा उसुखुथु जाबाय थाखो ना स्कुटि गोदान नांगौ आइ मा जामारदो आइ मा नांगौ माबा आयै आं सासे सेंग्राखौ मोजां मोनबाय मा बिदिसो जों दानो हाबा जाया आफा बेहा बिमानि सिमां दं जों रायज्लायना थागोन आफा बिराद गोसो मोजांनि मानसिखासो जों नायग्रोनांगोन ना बिमा हा मालाबा न'आव लाबोदो आरो थेंक इउ आयै आफा फै सना ए सफैबाय आंलाय फनसो खालायनो औ नागिरदोंमोन आयै बेनो आयै फुंखाया अ औ मादै आंनो खुलुमबाय आदैयालाय बोरो नुवासै माथो ए रिंकि बिफाया बे गुवाहाटियावसो दंहैयो मास मोनसे जाहैबाय खामानियाव थांदों दे थाथ' आं साहा फुदुंहैनि औ दे मादै थुदो खुलुमबाय आयं अ दे जाबाय दे बुंखा सियार लाना फै दे जिरायदो र' बिदिब्ला आयं आं साहा फुदुंना लायनि नाङा आयं आं फुदुंना लायनि दे आयं इसिं न'आ बबेथिं बै नुहुरनायानो जागोन आयं बिदिब्ला बिसोरनि न'खरा मोजां औ ना मोजाङानो आफा नाथाय बिस्रानि बिफाखौसो लोगो मोननाय जायासै